हेलौ लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान आपडेट भिडिअ लाना फैलायबाय। बिथांमोना इन्स्टाग्रामनि गेजेरजों पस्ट खालामनानै खोन्थादों जे बिथांमोननि गोदान मिउजिक भिडिअ फैगासिनो दं होननानै। दायो प्रेक्टिस सोलिगासिनो दं। भिडिअखौ नायखांबायबा माबायदि मोनदों कमेन्ट खालाम आरो बेफोरबायदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन, मानोना आं बेबायदिनो बर' फिल्म आरो बर' मिउजिक भिडिअनि सोमोन्दै निउस लानानै फैयो बे चेनेलाव। नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन। One, two, go! Somai sing lao vai, được lại đi cây xa